खासिबाना मा बाना मोनलाय इयो बिदि माथो खासिबाना थुरिबाना माबा बाना थायोनो Hello guys, welcome to my YouTube channel. Saya Kang Yusuf Blog. Nonton खबर बायदि ini मोनसे गोदान भिडिअ मोजां मोनब्ला जुदि सिनायलांदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय दिनै हरावथ' माने जोंना नैबे सफायदिया माने भयंकर रुप लादोंमोन नालाय महाकाल माने बे बोसोरनि बयनिख्रुइबो देरसिन माने दैबाना होनना बुंनांगोन आरो दिनै हराव देरनायखौ माने हरनि एकटानिफ्रायनो हुलुस थुलुस एबा आदा अमित लाहानि न' ना सारगासिनो दं आदा अमितआ नाखौ बेसे बुरजा मोनखोथाय बे गब्लङानो गैलाबा ओंखारलांनो ओंखायनोथ' ओमफ्राय आरो जोंहा नैबे दङ आदा मेन्डेला लाहानि नैबे आदा मेन्डेला लाहानि बेसानिखौबो एसे देखायनोसै नोंथांमोननो सिगांनि बानायावबो आङो बेसानिखौ खनसे देखायखांखाबाय होमबाबो दिनै हरना माने बयनिख्रुइबो देरसिन नालाय बानाया एसे देखायनि आदा मेन्डेला अयथासार लेथ्रा जादों माने हाब्रु गोजा ओंखामखौनो संना मोनजायाखैनो बाजैया ओंखाम उखैबायनो दा अहा संनानै जागोन उपाय गैया बेथ' खमसे खम राननो दायो सप्तासे नांगोन सप्तासे नङाबा बेयो राननाय नङा सार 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 न' सिङाव बे बेगखौ बोखादोब्रा एसे माथो गिलिथार मा खालामदों आंलाय बे बेगखौलाय आयौ गिलिथार सार सार थ' नोंथांमोना नुखाबायानोसै अबस्थाया माबायदि जानानै दं जोंनि बे बादासिपुरा माने दिनै थांनाय मोनानि दैबानाजों माथो खालामनो बे दैयाथ' खमैबाबो राननो सप्तासेसो नांगोन नङाब्लाथ' आरो राननाय नङा आरो अखा हाबावनांगौबाथ' सेस थाबाय था बिदिनो एसे आलि होनांसिगोन बेयाव आलि नङाबा बे हाबफैफिनजोबसिगोन हाब्रुना दैया बोहैयाखै
आङो दायो जि न'खराव फैदों नैबेसानि न'खराव नायनो हागोन बिसोरनाथ' अबस्थाया बयनिख्रुइबो गाज्रिसिन आरो दैयाबो गोथौसिन दं बिसोरना गोथौथार दैया नायनो हागोन नै ओंखाम संग्रायानो नै बेफोरबायदि अबस्थाब्ला नैबेबायदि अबस्थाब्ला मायाव ओंखाम संनानै जागोन अहा जिरायनानै जागोन नैबे जाहैबाय माइ ओमफ्राय नोंथांमोना नुदोंना नै माइयावबो माने मेथ'खा नांजोबनाय होनबाथ' दैया नै बिसिम जादों जानांगौ नै बेफोरसिम जादों जानांगौ मेथ'खा नांजोबनाय आरो आङो नोंथांमोननो गुबुन न'खराव थांनानै देखायबावनोसै माने आङो दिनै नैबे जि न'खराव माने दैबानाजों लोमसावजानाय नैबे गामिखौ माने जोंनि बाटासपुर ओमफ्राय नैबे गामिखौ माने देखायगासिनो दं आं नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय मोजां मोनोब्ला मा बाना होनो बेखौ खासि बाना थुरि बाना माबा माबि बाना थायोनो बेखौथ' आङो बारा मिथिया खिन्थु दिनै मोनानियानो माने सिगांफोर देरबाय थानायनिख्रुइ बयनिख्रुइबो देरसिन आरो दिनै मोनायाव देरनाया जाय जायनि न'आव दै हाबफेरामोन बिनि न'आवबो दै हाबजोब्बाय आरो देखायबावनि